गिबियावनो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि खुलुमनायखौ बावबाय हामलायनायखौ बावबाय UPPL ट्रेक्टर सभिनिफ्राय प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनैहाय 4 नं 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय आंखौ बिजाथि हिसाबै थिसनदों जोबोद गोजोननाय मोनदों आं गिबियावनो जोंनि माने पार्टीनि UPPL पार्टीनि प्रेसिडेन्ट आरो आगुनि CEM बिटिआरनि श्रीजुत प्रमद बर' बिथांखौ आङो आंनि माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो लोगोसे जोंनि जेसेबां UPPLनि दैदेनगिरि बिथांमोन एकदम मिरुनिफ्राय बुथ लेभेलसिम बयखौबो आंनि साबायखरखौ आङो बावो आरो जोबोद गोजोननाय मोनदों 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय गेलेनो मोननानै बिजाथि हिसाबै आरो बाहाय जोंहा जुजिनायाथ' माने बिथिंजाय अपोजिशन पार्टीनि मेन अपोजिशन पार्टीनि BPF निफ्राय बिथाङाथ' रुपम रय बिथां आरो माने आङो मिथिगौ बाहाय जेबो जोंहा बुंनांगौ गैया ओरैहाय जोङो जोबोद माने दुखु खस्थ'जोंसो जोङो BTCआ एमेन्डेड 6 शिड्युल नङा होमबा एमेन्डेड 6 शिड्युल बेहाय जोबोद दुखु खस्थ'जोंसो बयबो गासिबो जाति जनगोष्ठी हारि बयबो ज' जानानैसो नैबे BTCखौ खुंनाय जादों आरो लोगोसे बाहाय गोजोन गैयैलाय अहिंसा आन्दलन जानानै जोंहा थामथि सुक्ति जादों गोजोन सुक्ति जायखौ जों होनो प्रमद बर' सारनि दैदेननायाव गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव गोजोन सुक्ति खालामदों जोङो बाहाय आरो गोजोन सुक्ति जानानै जेला सरकार दादों बाहाय गोजोन फैदोंमोन आरो बेहाय जोङो नैबे 6 शिड्युल एथबां दुखु खस्थ'जों दाजानायखौ जोङो ओरैनो हगारनो हाया जोंहा बाहाय राजनिति भाबै जोङो गोख्रों जानांगोन आरो बेखौ बासायनानै लाखिनांगोन आरो बेहाय आङो बेखौ आलादा मेसेज बाहाय बुंनांगौ साना आङो बे मेसेजखौ बयबो बुजिनांगौआनो खारन दिनैहाय जोङो ओरैबायदि जादोंहाय जे बाहेरानि जाय बिटिआरनि बाहेरानि जाय बेनि भटारबो नङामोन 2003नि आवगोल बिथांमोनाबो बाहाय इलेक्शनाव पार्टिसिपेट खालामफैदों बेखौ जोंहा बुजिनानैबो लानांगोन आरो बावखुंग्रि समस्ति हिसाबै गोदान समस्ति हिसाबै जोंहा बहुद गोबां खामानि मावनो माने हानायनि खाबु दङ बाहाय स्कप दङ बाहाय मावनो आरो जोंहा बिटिआर सुक्तिखौबो जाफुंसार होनांगौ जोंहा जोंनि 60टा माने सिट रिजार्भेशन बेखौबो जोंहा साननांगोन दा बेनि थाखायनो जोङो देरहासार जानांगोन नैबे MLA आवहाय आरो देरहासार जानायनि थाखायनो जोङो जानजि खाफ्रादों आरो बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोबोद माने मावनांगौ दङ बाहाय लामा सामा एकदम दाबो गोदोसोनानै थानाय समस्ति बे आंनि गामियाव थाङोबा खांख्राइबारियाव थिपकायाव गारि लानानै आङो रिक्साजोंसो न'आव फैनांगौ जाहैयो दा बेफोरखौ जोङो मावनो हानायनि खाबुखौ जोङो मोनगोन बाहाय गोदान जोङो सोलोंथाइनि फसंथानखौ जों लाबोनो हागोन साहित्य बिभागनिखौ लाबोनो हागोन आरो जिहेतु आं आइजोफोरनि थाखायनो आइजोफोरनि जौगानायनि थाखायनो बावखुंग्रियावल' नङा आं समस्त बड'लेण्ड ओनसोलावनो जेब्लाबो आइजोनि थाखाय गसंबोदों आङो आरो आइजोफोरनि जानानै राव होगोन आइजोफोरनि जानानैनो आं जेब्लाबो गसंथाफैदों बिभिन्न आइजोफोरनि केस लानानै केसबो होबोदों जों देरहासारबो जाबोदों आरो जाहाथे जोंनि माने गोदान लाइमोनफ्रा मोजां स्कप मोनो बेनि थाखायबो जोङो खामानि मावगोन आरो नैबे बावखुंग्रि समस्तिनि जानानै मा नांगौ रायजो राजानि गांनाय उखैनाय मा नांगौ गासिबो जाति जनगोष्ठी बाहाय बर' दं राभा दं गार' दं आरो जोंहा मुस्लिम बिदा फंबाया बांसिन दङ आरो बेंगलि दङ राजबंशी दङ बयनिबो थाखाय जोङो माने गोसो माने गोख्रों लानानै बयनिबो राव जानानै जोङो जों होनदों आङो जोङो मावगोन आरोखि गोजोन्थों नोंथांनि थाखाय बबे चेलेन्जआ आंथ' दिनैनि समावहाय जेरखम आं दहाय बुंनाय बादि बुंबाय माने चेलेन्जखौ जागोन बादि आं मोनाखै बाहाय रावजोंबो जुजिनाङा बादि मोनाखै रायजो राजाया गावसोरनो बुजिखागोन सोरनो भट होनांगौ होननानै आं मुस्लिम बिदा फंबाय बिब' बिनानावनिफ्रायबो भट मोनगोन बर' बिदा फंबाय बिब' बिनानावनिफ्रायबो भट मोनगोन बहुद खैसार खालामनो नागिरगोन खिन्थु बे खैसारखौ जोङो सौसिलांगोन गोजोनथोंसै